बिटिआर हालामाव फिन आइन बेरेखा हाथियारजों लोगोसे समाज बेरेखा लामानि फारसे आगान सुरफिननो लानाय जाथायनि सायाव गुबुन गुबुन आफादफ्रा बाथ्रा बुंनाय समावनो खुगा बेखेवदों बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि तरेन बर'आ। मख'नो गोनांदि दिनै आइन बेरेखा हाथियारजों लोगोसे मदद होग्रा बारग' एमएलए हितेश बसुमतारी, दावराव देख्रेब नार्जारी आरो बिक्रम दैमारिखौ पुलिसआ हमनाय जायो। बे जाथायनि सायावनो बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि तरेन बर'आ बुंदों, सासे इएम जालायनाय सुबुङा जुदि बिग्रायारि महर लानायाव हमजादोंब्ला बिथाङा आइननि दखलाव थानांगोन। आफादगिरिया बुंबावदों, बिटिआर गोरोबथा जानायनि उनाव जोंनि गेजेराव गोजोन थासारिखौ नांगौ। बेबादि हिंसायारि जाथायखौ बिटिआर ओनसोलाव नाङा होननानै बिथां तरेन बर'आ खौरांगिरिनि सिगाङाव बुंथियो। एमएलएमोन आरो इएममोन, गतिके बे बेलायाव जोङो हारिमायारि आफाद हिसाबै मा बुंनो, बे बेक्तिगत खोथा। आरो बिथाङा दिनै सासे आसाम एसेम्ब्लिनि बारग' एमएलए बा इएम जानानै बिथाङा जुदि बेबायदि बिग्रायारिनि माबाखौ लादोंबा बे बिथांनि खोथा। आरो बे आयेनारि बेवहाय थांगोन, आयेना जि खालामो खालामगोन, जा बेवहाय बुंनांगौ खोथा गैया। आरो जोंना बेनो जे जोङो गोजोन थासारि जों लुबैयो, नांलाय खमलायखौ जों लुबैया। आरो जिहेतु बिटिआर सुक्तिनि गेजेरजों एनडिएफबिफ्रा सिजफायार खालामनानै बिथांमोनहा मेइन स्ट्रिमाव फैबाय। जोङो गोजोन थासारि नङाबा जौगाखाङा आरो गोजोन थासारि खौसे जोंनि गेजेराव नांगौ। Good news for everyone. St. Xavier Institute, Bongaigaon, in collaboration with Career Point IS Academy Guwahati, is going to hold FAC free workshop seminar event for FAC interested students. The said event is going to be on 8th of this month. Every FAC aspirant and interested student can join the event at 11 a.m. and the joining registration is still going on their official website www.careerpointas.com, or you can directly contact them at 9387271386 8822807553 for registration. The address of the event is St. Xavier Institute, Sapaguri Road, 2nd floor, above SBI North, Bongaigaon, Assam. We know that the Assam Public Service Commission is going to organize a combined competitive examination 2022 for candidates, and there will be 793 vacancies in various posts across various departments of the Assam government administration. So for that examination, candidates can have such kind of encouragement and inspiration through this beautiful event. It's very mentionable that the St. Xavier Institute, Bongaigaon, provides an excellent coaching to crack every competitive exam, and teaching faculties of this institute are all from Delhi, Patna and Guwahati, who were so intelligent and highly educated. So why are you still waiting for? Go and register yourself.